Silver Jubilee Bodoland Gallents Gold Cup Football Tournament Nireza Neijinei Khungno Sakapara Odalguri Jillani Singau Thanai Dimakosi Dokora Dularai Borok Faisa Apad Ado Dimakosi Gelemu Apadni Banjaineaw Dimakosi Stadiumau Faigo Zitam September Kalarnifrai Jano Gonang Bodoland Gallents Gold Cup Jalur Gelenai Badailanai हाबाफारिखौ खुंनो बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा हर सान नाजागासिनो बडलेण्ड गैलेन्स गोल्ड कप जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि देग्लाय 25 बोसोराव आगान होबाय बेनिखायनो गेलेनायखौ मोजाङै मोजां खुंलांनो थाखाय साखाफारा जानानै दं बेनिखायनो बिटिआरनि गासै रायजो राजाफ्रा फैगौ 13 सेप्तेम्बर खालारनिफ्राय डिमाकुसि बडलेण्ड गैलेन्स गोल्ड कप जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ नायफैनो थाखाय खावलायदों जोंहा डिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशन आरो डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बडलेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव जोङो बे बडलेण्ड गैलेन्स गोल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ खुंबोबाय थानाय जादों आरो बियो फैयै फैयै देग्लाय 25 बोसोर अदेबानि बियो सिलभार जुबली खुंथाय आरो बिखौ खोब गाजा गोमजायै जों खुंनो नागिरदों आरो बियो फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 25 सेप्तेम्बरसिम जागोन आरो फैयै फैयै बियो गाबोननिफ्रायनो जानोसै आरो बे गिबि खेबनि जि बादायनाय बेयाव गर्जियान एफसि सिक्किम भार्सेस चिरां एफसिनि गेजेराव जागोन बे गेलेनायखौ जोङो मोजाङै खुंफुंनो थाखाय अलरेडि बिनि फिल्डनि प्रिपेरेसन बिनि डेक'रेसन गासै माने दिगनिफ्रायनो बियो साखाफारा जाजोब्बाय आरो जोंहा टीमा दिनै मोनफैगोन आरो बेयाव गेमखौ सालायनो थाखाय एएफनिफ्राय जि रेफ्रिफोर डेपुटेट खालामो बेबो दिनै बेलासियाव सफैजोबगोन आरो बे हिसाबै जोङो जानाय लोंनायनि आरो बिसोरखौ दोननायनि थाखाय जिखिनि नांगौ बेखौ जों अलरेडि प्रिपेयार खालामजोब्बाय जास्ट जोङो नेदों गाबोननि समा सफैथों जोंनि जागायनायनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो कालचारनि प्रग्राम लादों कालचाराबो अलरेडि मोजाङैनो मोजां जाबाय बेखौ जोङो सम जागायनाय लोगो लोगो जोङो खोब गाजा गोमजायै बेखौ दिन्थिनो थाखाय जोङो साखाफारा जाखाजोब्बाय आरो बेखायनो जोङो खावलायदों गाबोननि समाव जाहाथे गासै फुटबल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे गेमखौ नायफैयो बिनि गासै हाबाफारियावनो जाहाथे मदद खालामफैयो गाबोननि हाबाफारिफोरखौ साक्सेस खालामनायनि लोगोसे फैगौ 25 सेप्तेम्बरसिम जोबजासिम जाहाथे बयबो बै ओनसोलनि रायजो राजाया फैनानै मदद खालामो जों बेखौ हांख्रायदों आरो जोङो आसा खालामदों बे गेमखौ खोब डिसिप्लिन भाबै सामलायलांनो थाखाय जोंहा जिखिनि कमिटिफोर दङ कमिटिनि मावथि बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै बेखौ मावफुंदों आरो जोंनि स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों माने सान हर बिथांमोना माने मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बै गेमखौ साक्सेस खालामनो थाखाय जायफोरा मदद खालामबाय थादों फाइनेन्सियेलि फिजिकेलि आरो गोबां एडभाइसनि गेजेरजों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो गाबोन बिथांमोना फैनानै जाहाथे साक्सेस खालामनायाव मदद खालामबावो बेखौ आङो खावलायबाय साबायखर बावबाय जोंनि नैबे जि गाबोननिफ्राय जानो गोनां बडलेण्ड गैलेन्स गोल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बिनि सायाव नोंथांमोना रायजो राजानिसिम फोसावनो थाखाय जि जोंखौ रादाब लाफैबाय बेनि थाखाय साबायखर गाबोन जोङो माने फारफ्रोमथिंबो दासिम साखाफारा जादों होननानै जाजोब्बाय होनबाबो गोरोन्थि गैया टीमफोराबो मोनफैजोब्बाय रेफारिफोराबो मोनफैबाय थानाय जानाय दोननाय गासैबो जोङो थाग थिग खालामनानै दोनखाजोब्बाय ओंखायनो गाबोनल' समा फैनांसिगौ 12 बाजिनिफ्राय जोंहा खेलाया फिरफिला बिरहोनायनिजों लोगोसे मुंख्लं बावनायनि उनाव गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसाग्लांनाय दिन्थिफुंनाय बिनि उनावनो जोङो खेला गेलेनाय बादायनायखौ जों जागायगोन आरो बे गेलेनाय बादायनायखौ जोङो बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ जों लिंदोंमोन नाथाय बिथाङा बिसेस उसुबिदानि थाखाय फैनो हाया होननानै फैनो हाथ'यैखाय बिथांनि सोलाय जोङो आसाम फुटबल एसोसिएशननि मानगोनां आफादगिरि नबदले बिथांखौ जोङो लिंहरनाय जादों आरो बिथाङा खेलाखौ बेखेवना होगोन जों गाबोनो वेस्ट बेंगलनि कालिम्पं एफसि आरो जोंनिनो बडलेण्डनिनो चिरां दुवार
गेलेग्रा हानजा बे मोननै दोलोनि गेजेराव बे बादायनाया जागायगोन गाबोन बे जोङो गाबोन बादायनायनि उनावनो जोङो मोनाबिलियाव मुंख्लंफोरनि मुङाव आलारि बाथि सावगोन आरो आलारि बाथि सावनायनि उनावनो बरपेटानिफ्राय जोङो क्रेकार फायार डेमनस्ट्रेसन जागोन फटका गावनाय मोनसे डेमनस्ट्रेसन जागोन बिनि उनाव जोङो ओनसोलनि रोजाबगिरि बिथांमोनखौ मेथाइगिरि बिथांमोनखौ लिंनानै जोङो नैहाय मोनसे कालचारेल नाइट लादों मोनसे सिलभार जुबिली सेलेब्रेसन हान्जानि थाखाय खुंनो थाखाय ओंखायनो जोङो बै रायजो राजाखौबो बयखौबो लोब लोब फैनो थाखाय ओरैनो बे मोनसे बादायनायखौ एबा बड'लेण्ड गेलान्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे साखाथि थानाय ओनसोलनि सुबुंफोरा ज'यै फैनानै जोंखौ जेरैबायदि थुलुंगा होबोदों थांनाय समफोराव बिब्दिनो नैबे बड'लेण्ड गेलान्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि देग्लायनि सिलभार जुबिली सेलेब्रेसनावबो जाहाथे बयबो लोब लोब फैयो आं बेखौनो रायजो राजानिसिम खर' गंग्लायनानै आर'ज गाबहरबाय गुबुन बोसोरफ्रावबो टिकेट दाननाय जायोमोन जोङो देग्लाय मानि थाखाय बेबायदि टिकेट खालामो जोङो गुबुन बोसोरफ्राव बे खेलानि बे बादायनायनि थाखाय जोङो टिकेट लानाय जायोमोन नाथाय देग्लाय जिहेथु जोङो रुफाथि मायथाइ फोरबो बे टिकेट लानाय समाव गोबां सुबुङानो जिहेतु ओनसोलानो एसे गोरिब निखावरिजों बुंफबनाय ओनसोल ओंखायनो बिथांमोना बे 10 थाखा 20 थाखा टिकेट दाननायावबो माब्लाबा उसुबिदा जायो ओंखायनो जोङो बिथांमोना जाहाथे बयबो मोजां रोखोमनि फ्रिलि नायनो हायो बेखायनो जोङो टिकेट बिहिन टिकेट गैयालासेनो जोङो देग्लाय बयखौबो रायजो राजाखौ नायहोनो थाखाय सुबिदा मोनसे होनाय जादों শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ